ओरै गिदिंलाङो लांबाय गोजान थांनो मोनालै सारा बै आसला सारा गावसिखाना माबायानो गावसोरसो लांखायो माबा जानानै गिदोंदां जावनोसै जोंहा आंनाव नांगोनलै माथायाव नोंना मारै थाब जाखो दावखोदो ओरै होदो बैजों बुदो नोंना ओरै बुना होय ओरै बु सरब समान बुरा समान थांदो ओरै रोङोबा खालामनानै नोंसोरहा रोङा खारना खाराखै जाखो बुस्थुआनोथ' खारैबायदि मोनो ड्राइभारफ्रानो रोंला माथो नै देब्रा हटेल आरो सिगां थांनो एसे मोजां जाबाय थासिगोन बैखौ नायदिंलाय बोरै थांनो दालांसिम होमबालाय र' नों दा दानथ' र' दावखा दालांसिम दानदो दानखेदो खारबाय नों थांबायब्रा खारगासिनो दं ओरै गिदिंलाङो लांबाय बिदाव एसे नायनानै फै खारनायखौ তোর খালি খেলাম নাকি আমরা খেলাবো কি হয় দেখি 6জন মানছি